आंथ' दुखिया मानसि गोरिब मानसिया जेबो गैया। बे माल माथाखौ दुब्लि बारिफ्राव माने गारहराबा मोजां जागौ। सोरनि खामानि आखाइ दं? दा आं सानदों माने बेयाव रावनिबो आखाइ गैया। माने BPFआनो जुदि बेहाय गावसिनि सावगारिखौ होलांदों होमबा बिसिनि स्टिकारखौ रावबो मोनखाया। सोरबा गुबुन गुबुन राजनिथियाबो सोरबा रायजो राजायाबो रावबो मोनखाया। दा मथा मथि आं BPFखौनो सन्देह होननानै दङ आरो। BPF दोलोनिफ्रायनो बे खामानिखौ मावलांदों होननानै आं सन्देह दं आरो। थांनाय हरावहाय जोङो दखानखौ नागारनानै जों न'आव उन्दुहैयो। बे समाव जे आं UPPLनि फ्लेग गायनायखौ न'निखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय न'आवहाय मोनसे BPF नांगोल सावगारिनि मोनसे स्टिकार दङ, बेखौ गेटआव सिथाबनानै गालांदों। गासिबो फ्लेगखौबो दानस्रिलांजोबदों। बेनिफ्राय बे दख'नाफोर ओरै सोंथेयोमोन, बे सोंथेनायखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय बेहायबो नांगोलनि बे सावगारि गोनां मोनसे माबाखौ स्टिकारखौहाय मोननै सिथाबना गालांदों। नैबे खुन्थियाव मोनसे, बै खनानि खुन्थियाव मोनसे। गिबियाव आङो मिडिया हामबाय होनबाय, गोजोननाय बावहरग्रोबाय। दा जाथाया जाहैबाय, आङो सिगाङावहाय आं खुला खुलि बुंग्रोनोसै। आं BPFनि वार्कारमोन सासे, जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। बेनि उनावहाय जिहेतु भाग्यजनक आङो BJPआव थांदों। ओमफ्राय BJPआव आङो जेबो बिबान गैयामोन। ओमफ्राय बावैसो सानब्रै सानबासोनि सिगां आङो UPPLआवहाय जइन जादों। बे जइन जानायलाय आङो UPPLखौ मोजां मोननानै आं UPPLनि फ्लेगबो गायनाय जादोंमोन। न'आवबो मोननै गायदों। ओमफ्राय नैबे दखानावहाय, आंहा दखान फिसा दं नैहाय, बे दखानावहाय आङो मोनथाम गायदों। आङो UPPL पार्टिखौ मोजां मोननानै। दा थायै थायै नै थांनाय हरावहाय जोङो दखानखौ नागारनानै जों न'आव उन्दुहैयो। बे समाव जे आं UPPLनि फ्लेग गायनायखौ न'निखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय न'आवहाय मोनसे BPF नांगोल सावगारिनि मोनसे स्टिकार दङ, बेखौ गेटआव सिथाबनानै गालांदों। ओमफ्राय नैबेहायबो दखानावहाय गासिबो फ्लेगखौबो दानस्रिलांजोबदों। बेनिफ्राय बे दख'नाफोर ओरै सोंथेयोमोन, बे सोंथेनायखौबो दानस्रिलांजोबदों। ओमफ्राय बेहायबो नांगोलनि बे सावगारि गोनां मोनसे माबाखौ स्टिकारखौहाय मोननै सिथाबना गालांदों। नैबे खुन्थियाव मोनसे, बै खनानि खुन्थियाव मोनसे। दा आं अब्लाबो जेबो सानाखिसैमोन। जाबाय इलेक्सन टाइमावहाय बेबायदिया जाखायो आं सानदोंमोन। आंथ' दुखिया मानसि गोरिब मानसिया जेबो गैया। बे माल माथाखौ दुब्लि बारिफ्राव माने गारहराबा मोजां जागौ। सोरनि खामानि आखाइ दं? दा आं सानदों माने बेयाव रावनिबो आखाइ गैया। माने BPFआनो जुदि बेहाय गावसिनि सावगारिखौ होलांदों होमबा बिसिनि स्टिकारखौ रावबो मोनखाया। सोरबा गुबुन गुबुन राजनिथियाबो सोरबा रायजो राजायाबो रावबो मोनखाया। दा मथा मथि आं BPFखौनो सन्देह होननानै दङ आरो। BPF दोलोनिफ्रायनो बे खामानिखौ मावलांदों होननानै आं सन्देह दं आरो। दा मा गामि नोंथांना? आं 3 नं जर्दानपुरनि वेस्ट मालिगाव प्राइमारि UPPLनि आन्दाराव 3 नं जर्दानपुर। ओमफ्राय दसे सिगां पार्कआवनो IC साराबो फैखांबाय। फैनानै सारा होनलांनायखाय आं होनदोंमोन, जोंना प्राइमारि माबाफ्रा होनदोंमोन, वार्कारफ्रा स्टिकारफ्रा थाथ'थोंसै नामा होननानै। ओमफ्राय IC सारनाव सोंबाय, सार बेखौ बोखार जासिगोन नामा होननानै। बोखारदो, जेबो नंला, फ्लेगखौ बाव दादोनसै, बोखारदो होननानै। ओमफ्राय न'सिम आं खोन्थाबाय, न'आवबो बिदिनो खालामलांदों। आरो आंनावल' नङा, जोंहा आंनि बियादै रबेन नार्जारि, बिथांनि न'आवबो गांसे फ्लेग UPPLनि फ्लेग गांसे माबानाय दंमोन, गायनाय दंमोन। बेखौबो बुख'नानै माने दानस्रिलांदों आरो।
खैथा समाव हरनि खैथा समाव मावलांखो जोंथ' फात्ता गैला जों दहाय फुङावसो सिखारनानै थेलायाव जेब्ला जोङो दखान हैनोसै होननानै बोराय बुरै फैयो अकस्मात जोङो न'निफ्राय ओंखारनानै न'नि फ्लेगखौ दानस्लाजोबनाय नुबाय आरो दा ओमफ्राय फैनानै बै जेब्ला टार्निंसिम मोनफैयो दखाना हालां हाथां जाहैबाय बेफोरो ओरैनो दङ ओमफ्राय होनबाय आं बुरैखौ हनै दखाना लांदां जाहैबाय मा खालामबावनो होनो दा बेनो आरो दुखुनांथाव जाथाय दिनै हरनि हयथ' 12टा 1टासो समावहाय जोंनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 3 नं जर्दानपुर गामियाव मोनसे जाथाय जानानै थांबाय जाथाया जाहैबाय सासे दाखालिसो जोंजों 1 मासनि आगोल जाय मानसिया BPFनिफ्राय UPPLआव फैदोंमोन बे व्यक्तिया नैबे गावसिनि 3 नम्बर जर्दानपुर गामियावनो थाग थुग गावनि लामा सेरावनो मोनसे दखान होनानै जायोमोन दा बिथाङा बे दखानजोंनो सोलियोमोन दा बिथाङा बरंस आरोबाव दुखुनांथावा नैबेबाव माने बे दखानाव बिथाङा थाबाय थायोमोन नाथाय दिनै मोनसे भाग्यजों बिथाङा दखानाव थायाखैमोन दा बिनि थाखायनो बिथाङा बारग'नो हाबाय दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा दाखालि जिहेतु BPFनिफ्राय UPPLआव फैनायनि जाथायावहाय खारनावहाय बिथांखौ मोनसे नासयनाय सिस्टेम जाखोना माखो बिथांनि दखानखौ दानसि दानसा खालामनानै आरो बिथांनि जेसेबांनाखि लाइ लथर दङ सियार टेबोल बेफोरखौ सिफायनानै ओरैहाय बे साहाथिं थानाय मोनसे माइबारियावहाय लेथेर फेथेर गाहरनाय जाथायखौ जोङो नुनो मोनदों दा नोंखायनो जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो दुखु फोरमायनो सानदों जे जायफोर बिथांमोनहा बे ससियेल मिडियाखौ नायगोन बिथांमोनहा जथेस्थ' बिनि सोमोन्दै दुखु मोनगोन जोंबो दुखु मोननानै बेखौ दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फिन जाथाय रिप्लाइ होनो नागिरदों दा जाहाथे सोरबा बिथाङा बे जाथायावहाय इनभल्भ दङब्ला बे जाथायखौ जाहाथे आरोबाव वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङावहाय कुनु न'खरावहाय कुनु सोरनिबा बारि बागानावहाय बबेबा मोनसे हानजानि केम्पआवहाय बेफोरबायदि खामानिखौ नेक्स्ट आरोबाव मावबावा जों बेखौ वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै एसे खावलायहरदों लोगोसे एसे सोंखारि हरनायबो जायो जाहाथे बिथांमोनहा बे खामानिखौ बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाया जोङो सोरांनाय लोगो लोगोनो बेफोर जाथायखौ खोनानाय लोगो लोगो जोङो खाथियाव थानाय पाटगाव प्रसासननि पाटगाव आउटपस्टनिफ्राय जोङो आइसिखौ लेंहरनाय जादों आइसिया बेफोर जाथायनि सोमोन्दै सालिजारि खालामदों खालामनानै बिथाङा ओरैबायदि अनुभब खालामलांदों बे जाथाया हयथ' नोंसोरनि गेजेराव मा मा हान्जा दङ बे हान्जानि गेजेरावनो जादों बरंस बुंनो थाङोब्ला बेखौ बिसेस करि BPFनिफ्राय मावनाय जादों होननानै बिथाङा सोंखारि लांदों जोङो बेखौ सोंखारियाखै जों बेखौ बेक्तिगत जों होनाखै हयथ' सोरनिबा कनस्पिरेसियाव जादों होननानै जों सानदों नाथाय होमब्लाबो जोंनि आइसि साहाबा पाटगावनि आउटपस्टनि आइसिया बेखौ थन्न खालामनानै बिथाङा होनलांदों जिहेतु बिथाङा बिथांमोननि एक्सननि मोनसे प्रमानखौ सिनायलांदों जे नैबे दखाननि नैबे सोनाब खोला खनानि नैबे खुन्थियावहाय BPFनि मोनसे स्ट्रिकार दङ बेखौ सिथाबनानै गालांदों आरो बिथांमोननि सायावहाय बिथाङा मोनसे सोंखारि लांनाय बाथ्राजों होनदों जे नोंथांमोना सोरबा जुदि बे खामानिखौ मावदोंब्ला जाय हान्जाया मावदों बियो गाबोन समफोर थिखिनो थांगासिनो दङ बेखौ जाय हान्जाया मावाखै बिथांमोना थन्न बिथांमोननि सायावहाय तदन्त खालामनानै नायबिजिरनानै मोनोब्ला आंनो लोगो लोगो खोन्थाहर होननानै बिथाङा बेखौ गोख्रों भाबै सिक्षा होनो थाखाय बिथाङा जोंनो बोसोन होलांदों बरंस जोंल' नङा UPPL नङा बेवहाय जेसेबांनाखि मोननै मोनथाम हान्जानि मानसिफोर दंमोन बिथांमोननि सायावहाय बिथांमोनहा बुजायलांनायजों लोगोसे सोंखारि लांदों आरो गोरा बेबस्था लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होलांदों दा नोंखायनो आङो खावलायनो सानदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि पार्टी दैदेनग्रा रायजो राजा दैदेनगिरिफ्रा जाहाथे बे खामानिनिफ्राय गोजानाव थायो खारन जोंबो बेखौ इनिसियेटिभ लानो गोनां जागोन वेस्ट मालिगाव प्राइमारिया मोनसे निर्दोषि हान्जा हिसाबै जिहेतु मैयाबो जोङो मावजाखांबाय बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय जे UPPLनि प्राइमारि अफिसाव जोङो दैदेनगिरिफोर फैयोब्ला
जिरायफैनो होननानै मोनसे प्लास्टिक खोनानै होनाय दंमोन बे प्लास्टिकखौ दानसि दानसा खालामनानै बिथांमोनहा जोंखौ अननाय भाबै नासयनानै गालांदों दा नोंखायनो जोङो बेखौ मोनथिगौ बे खामानिया हयथ' जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि माखासे अपोजिसन पार्टिफोरनि जानो हागौ दा नोंखायनो आङो खावलायदों बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे भटआ गाबोन जागोन समफोर थांगोन नै फैनो थांगासिनो दङ 8 दिननि परे भटआ जागोन बे भटखौ लानानै जाहाथे जोंनो बेवहाय गावजों गाव नाट गुट सोंखारिलायनाय खहा खुथि खालामलायनाय गावजों गाव गाज्रि मोनलायनाय जाहाथे जाया बेखौ आङो खावलायदों खारन जोङो बेफोरबायदि खालामलायोब्ला जोंनि खामानिया दानो जागोन दानो जोबगोन नाथाय दुखु दाहा थागोन बहुद गोबाव बहुद बोसोर जार फले दिनैहाय BPF खौ नागारनानै BJP खौ नागारनानै UPPL आव थ्रोबा थ्रोब हाबनायखौ जोङो बेफोरबायदि परिबेसखौ नुगासिनो दङ नोंखायनो हान्जाखौ खालामब्ला पार्टिखौ खालामब्ला मोजाङै खालामब्ला इदिनो दैदेनगिरि नोंथांमोन आङो दिनैहाय UPPL नि बे ओनसोलनि बे प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायनो थांगासिनो दङ जाहाथे हान्जाखौ दैदेननोब्ला मोजाङै दैदेननांगौ आरो जोङो जाय हान्जाखौ रायजो राजाफ्रा मोजां दैदेननाय नुगोन जाय हान्जानि सायावहाय मोजां आसार बेवहार नुगोन जाय हान्जानि सायावहाय मोजां बिबेसना खालामनानै रायजो राजाखौ फोरोंलांनाय नुगोन बे हान्जायावसो रायजो राजाफ्रा थ्रोबा थ्रोब हाबबाय थागोन एबा बेवहायसो जगदान होगोन बेखौनो आं खावलायहरनानै दिनैनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव जे नैबे रैसाद बसुमतारी बिथांनि दखानाव जे माखासे हामलानि जाथाय जालांदों मोनसे नासयलायनायनि मोनसे फोरमान जालांदों आं बेखौ दुखु खालामनानै आङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय।